खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 अक्ट'बर 2024 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। माबा नङा माबा मोनसे गाज्रि खौरांबो मोननो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ। लाइमोनफ्रा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिन्थिफुंनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। बयजोंबो अनसायजागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खरावबो अननानै फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। समाजाव बयजोंबो मान होजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ।
कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन समाजाव मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबर नांनो हागौ गोसोआव गलाय गुजाय साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन समाजाव मान मोननो हागोन नखराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन नखराव दिनै अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां आरो गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ बहाबा हान्थिब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो
देहाया मोजाङैनो थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ, बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सिगांनि बयबो आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गोसोनि बोलोआ बांगोन, गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन, गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।